Hello guys, welcome to back my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बरायबाय। जों दायो गोदान भिडिअ बानायनो नागिरदों। जों भिडिअ बानायनो नागिराखैबो आरोना, मानो होनबा जोङो खेला गेलेनो नागिरदों आरोना। गोदो जों उन्दै समाव गेलेनाय खेलाफोरखौ जों दा गेलेनो नागिरदों। खेलाफोर नङा आरो खेलाखौ। ओमफ्राय जों दा बेखौनो भिडिअबो बानायफानो सानदों आरोना। आंजों लोगोसे दं आंनि सासे लोगो। हाय होनना। ओमफ्राय दा जों खेलाखौ गेलेनोसै। मा खेला नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना, मानो होनबा खिन्थाग्रोयोबा खाथिथारै नुदों, खिन्थाग्रोयोबा इन्टारेस्ट नाङा आरोना। आङो भिडिअ खालामैया बिराद गोबाव जाबायमोन, ओमफ्राय दिनैहाय एसे खालामफिनसै आरोना। माने भिडिअ खालामा सानदोंमोन जों, इन्टारेस्ट मा खालामनो साननानै नै बेयाव ओरैनो जिरायफैदोंमोन आरोना। ओमफ्राय बेखौनो जोङो बेयावनो खेला गेलेनो नागिरदों। जों गोदो उन्दैयाव गेलेयोमोन जमा साब्रै साबा सय सातजन आठजन लोगो नांनानै। ओमफ्राय दा जों बेखौनो गेलेफिननो नागिरदों। ओमफ्राय भिडिअबो बानायनोसै होननानै बानायनो नागिरबाय आरोना। दा नोंथांमोना नायलांदो, जों गेलेनोसै दै। जोङो दा खेलाखौ स्टार्ट खालामनोसै। आं खिथाग्रोनोसै, जों गोदो उन्दैद्रायबो नङा, 8, 9, 10, 11, 12 बोसोरसोआव जोङो बिदि खेलाखौ गेलेयोमोन आरोना। गन फिसा गन फिसा गंसे लानानै हाग्रायाव एब्रेनानै बिदि हाग्रायाव ओरै एब्रेनानै माने दोनखुमाना गेलेयोमोन आरोना। बेनिफ्राय जों दा बेखौनो गेलेफिननो नागिरदों आरोना एखेबारे। दा जों खेलाखौ सुरु खालामनोसै। नों गेलेग्रोना नों दोनखुमाग्रोना आं दोनखुमाग्रोनोसै ने? आं दोनखुमाग्रोनोसै। दोनखुमायोबा मा बे मेगन नायनो मोना, मिसिबनांगौ मिथिबाय? अब्लासो दोनखुमानायनो नायगोन ना। दे मेगना मिसिबदो दे। खर'खौ नुलाहाय, दे जेबो नङा। मेगन ओरै माबाफ्रा ओरै। आं दोनखुमानोसै, इयो मिसिबबाय। बे जरावनो दोनखुमाखै। ओमफ्राय नायदों नायनो मोना, नायनो मोना दै। नायनो मोना दै। दोनखुमानो जायगाखौनो मोनला आङो। जाबाय। दानिया इयो नागिरनांसिगोन दै। इयो नागिरबाय बे जरावनो ब्रा। सुरु इयो नागिरसिगोन दा। बुस्थुआ माबायदिमोनथाय? बहागोन ब्रा? नायगासिनो। 1 मिनिटसोल' दै। नागिरगासिनो आसला। अबेबा थुसोना दोनखादों इयो। मोनला नोङो। मोनोबा गाबोन चक्लेट गरसे होगोन दे आं। ललिपप थाइसेनि ललिपपखौ जानो बायोना? जानो बिलाइ थाइसेनिबाबो भेलु गासिनो। बबाव दोनखोलै? आसिखौल'सो मैला हाबजोबगोन बे सेसनो। मोनबाय? मोनाखै र'। मोनाखैबा। नागिरगासिनो। गसंनानै जांदो हाथिबा जांदोलां। दाबो? मोनाखैथ' आरो। दाबो मोनाखैनो, रोंलायै नागिरनो। मोनगोन ना मोनला? मोनला आङो। संख्रि ना बानलु? बानलुनो। बानलुबा मोनगोन ना मोनामोनलाय? मोनिमोन ने? मिथिला आङो। मोनिमोन बानलुआ। बिदिबा मोनला। ओमफ्राय आं दोनखुमानाय जायगाखौ खिथानोसै आरोना। आयौ, आं इहायनो नागिरदोंमोन। इयावनोमोनथ'। नों मोनाबाथाय नों जेनबाय आरो। ओइलायथो। बिदिसो होनबा आं बिदिखौ नायथ'नानै बेखौ होननानै। एबार आंनो दोनखुमाफिननायसिगोनलै। आंनो दोनखुमाफिननोसै दै। नोंथांमोना नायदोलाय। फारसेखै मबाइल हमनानै
आखाइ फारसेजों दोनखुमागोन दे मिसि नै मागासिनो मिसिब नायदों नामालाय मिसिबालाय मानो ओमफ्राय फोरैनो रायनांगौ नङा आखाइ थाइसे दोनख'नाय मा मोनोलै आं दायो दोनखुमाखांबाय नागिरदोलाय अबेजों दोनखुमादोंमोन बावलांबायसो दे बिथांजोआ नागिरफिनबाय मेगन बेखेवाब्लाबो नुयो आं नोंनि हायना महर मेगन बेखेवाब्लाबो नुयो आं नोंनि जोङो भिडिअखौ खालामबाय थानायावनो अबेयावबा थुनानै माखासे आखे जि डिलेट थांजोब्बायब्रा ओमफ्राय बानायफिननो बाबाय गेलेफिननो बाबाय ओमफ्राय ससेयैनो थाबाय डिलेट थांजोबनानै ओंखायनो लास्टखौ नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो ओमफ्राय शेयार खालामनो गोसो दंबा शेयार खालामदो ओमफ्राय कमेन्ट खालामलाबायदो आरोना ओमफ्राय साबस्क्राइब खालामदो बेल आइकनखौबो गुबुनफोरनि बायदि थुलाबायनानै होदलाबायदो ओमफ्राय जों भिडिअखौ दोनथ'बाय आरोना दे सरि बाय बाय लादो दे बाय बाय दिनैनि दिनाव जोबथ'बाय औ जोब्बाय बाय बाय